खौबो आं हाजासे हामबाय होनो। मादार्स डे, बिमाफोरखौ हामबाय होनाय सान। मा माबे रावजोंहाय माजोंहाय हामबाय होनानैहाय बुङो? बिमाफोरनि अननायखौहाय जोङो माब्लाबाबो हामबाय होनायजोंहाय जोङो सुख'नो हाया। जोङो दिनैहाय जा हायो बेजोंनो, जोंनि जा दङ बेजोंहाय जोङो जोंनि मन्दलिनि बिमा बिफाफोरखौहाय जोङो युथ कमिटिनि सासे सानै ज' जानानै जोङो रायलायनानैहाय जा हायो जोङो बेजोंनो मान होबाय। जोङो बेफोरबायदि फिसा बुस्थुजोंहाय होनानैहाय जोङो मा होनो बिमाफोरनि अननायखौहाय जोङो माब्लाबाबो जोङो सुख'नो हाया, मानोना जोङो गोबां समावहाय जोंनि बिमाफोरनि बेरेखा खोथा, माब्लाबा समाव जोङो बिमाफोरखौहाय जोङो दुखु होफ्लाङो। बेनिखायनो जोङो आं सानो जोङो माबा मोनसे बुस्थु होनानै बा माबा मोनसे बाथ्रा बुंनायफोरजों जोङो माब्लाबाबो जोङो बिमानि अननाय होनाय, जोंखौहाय दुखु खस्थ' लानानै उन्दै समनिफ्राय खांबोनाय, बेखौ जोङो माब्लाबाबो जोङो सुख'नो हाया। जास्ट जोङो जोंनि अननायनि नेरसोन हिसाबै जोङो जा फिसा गिफ्टखौ होबाय, बेखौनो जोंनि बिमाफ्रा, आङो सानदों, गोसो गोथारैहाय जोंनि अननायनि नेरसोन हिसाबैहाय बयबो गोसो खुसियैहाय नाजावनानै लादों। हामबायसै, आङो बेखिनिखौ बुंनानैहाय दोनबाय। हामबायसै।